माङाव नुफेराखै मोगथाङाव मोनफेराखै नों बादि बर' सिख्ला ख्ला दिनैसो नुबाय आं दिनैसो मोनबाय आं गलाब बिबार बादि बर' सिख्ला गलाब बिबार बादि बर' सिख्ला बे मेथाइयानो देरहासार नार्जारीजों बड'सानि खौरांगिरि दैमालुराम बर'नि दान्दिसे मोगा-मोगि। बर'नि सासे जाखांफु मेथाइ रोजाबगिरि मुंदांखा देरहासार नार्जारी। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि पलासगुरि गामियाव जोनोम मोननाय देरहासार नार्जारीया उन्दै समनिफ्रायनो मेथाइनि सोदोब आरो रिंसारथिफोरखौ मिन्थिनो हानाय समनिफ्रायनो गावनि मेथाइ रोजाबनायखौ जागायदों। देरहासार नार्जारीया 2008 मायथाइनिफ्राय कुमारिकाटा संगीत विद्यालयाव सारेगामापा सोलोंजेननाय 2013 मायथाइयाव बिसार उथ्रिसारदोंमोन। मायथाइयाव बिजनी उलुबारियाव खुंजानाय एबसुनि 48थि बोसोरसालिया जथुम्मानि देंखोमु 1-2-3 बादायलायनायाव सेथि बान्थाखौबो मोननो हादोंमोन देरहासार नार्जारीया। देंखोमु 1-2-3 बादायलायनायाव सेथि बान्थाखौ मोनखांनायनि उनाव बिथाङा गावनो सुजुनाय गोबां मेथाइफोर रोजाबखांबाय। बिथाङा गाव सोलोंथाइ लानाय कुमारिकाटा संगीत विद्यालयाव फोरोंगिरि महरै दासिम फोरोंगासिनो दं। दाब दाब जायगायाव खुंफुंजानाय बायदि हाबाफारिनि हारिमु बिलिफाङाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाबोनानै रायजो राजाफोरजों अनसायनाय आरो बाख्नायनाय मोननो हादों देरहासार नार्जारीया। देरहासार नार्जारीजों फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोआव जयै रंजानो गोसो गुदुं सुबुंफ्रा 7399394259 नङाब्ला 8812852358 नम्बराव जगाजग खालामनो हागोन। नोंनि मुङै थिनानै दोननाय खुलुमबाय बड'सा नायगिरि गासैबो नोंथांमोननिसिम। नैबे समाव आं मोनसे हाबाफारि लानानै फैदों। बे हाबाफारियानो जादों सिनायथि। बे सिनायथि हाबाफारियावनो आंजों दङ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमारिकाटा सेसापानि गामिनि मैखोम बा बर' मेथाइजों बा गुबुन गुबुन मेथाइजों रोजाबनानै रायजो राजाफोरखौ रंजाहोनो हानाय बे मेथाइ खनगिरियानो जादों देरहासार नार्जारी। जों दायो देरहासार नार्जारी बिथांजों सिनायथि हाबाफारियाव थांदोनि। बिथांखौ गिबियावनो जोंनि बड'सा चेनेलाव बरायग्रोबाय। खुलुमबाय। गिबियावनो आं बड'सा चेनेलनिसिम साबायखर बावहरग्रोबाय। लोगोसे गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गासै दुलाराय बुहुमनि रायजो राजा नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोबाय। नोंथाङा मा समनिफ्राय बे मेथाइ खननायसिम फैदों? आं उन्दै समावनो जेब्ला आङो मेथाइनि जेनेबा सोदोबथिफोरखौ जेब्ला रिंसारथिफोरखौ मिथिनो हादों बे समनिफ्रायनो आङो ओरैनो उन्दै समावनो बबेबा उसुं खनायाव थानानै बा बबेबा दुब्लि खनायाव थानानै बा बारि खनायाव थानानै रोजाबनाय हुदाया दंखायोमोन। बिनिफ्राय 2008 मायथाइयाव आङो कुमारिकाटा संगीत विद्यालयाव आङो क्लासिकेल लाजेनदोंमोन। बिनि उनाव आङो 2013 मायथाइयाव आङो बिसारत कमप्लिट खालामदों। बिनि उनाव आङो
2013 मायथाइयावनो आङो गिबियै मेथाइ रेकर्डिं खालामदोंमोन। फैयै फैयै आङो बिदिनो एबसुनि देंखोमु बादायलायनाय आयदायाव आङो बादायबोबाय थादोंमोन। फैयै फैयै 2016 मायथाइयाव बिजनि उलुबारियाव जानाय मिरु एबसुनि देंखोमु 1, 2, 3 बादायलायनायाव आङो 2016 मायथाइयाव आं सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन। आंनि श्रेणियाव दंमोन उषारानि ब्रह्मआ नैथि बान्था, थामथि बान्थायाव दंमोन गलाघाट जिल्लानिफ्राय गुनुश्री बसुमतारी। जों साथामजों सेथि नैथि बान्थाखौ जोङो 2016 मायथाइयाव आवग्रिनो हादोंमोन। बिनिफ्रायनो आङो रायजो राजानि अनसायनायजों आङो बिदिनो माखासे हाबाफारिफ्राव आङो मेथाइ खननो थाखाय लेंहर जादोंमोन आरो। गिबि मेथाइया मा मेथाइखौ आंनि गिबि मेथाइया जाहैबाय आर'नाइ फिल्माव लादों बेखौ, आर'नाइ प्रडाक्सनाव। बेयो जाहैबाय लखिमपुर जिल्लानिफ्राय ओंखारदों अनजालु बसुमतारी बिथांनि दैदेननायाव। सिमाङाव नुफेराखै मोगथाङाव मोनफेराखै नोंबादि बर' सिख्ला ख्ला, दिनैसो नुबाय आं दिनैसो मोनबाय आं गलाब बिबार बादि बर' सिख्ला, गलाब बिबार बादि बर' सिख्ला। बे मेथाइयानो आंनि गिबि आरो। रायजो राजाफोरा बोरै अनसायदोंमोन बे समाव? बे समाव ओरैनोथ' सिगांनि समाव आङो जेब्ला 2013 मायथाइयाव आं बे अडिअ'खौ दिहुनदोंमोन, अब्ला बे अडिअ'आ ओरैनो आङो डिसआव दिहुननानै ओरैनो सासे सानै सोरनोबा डिस फाननानै मादों आरो। ओमफ्राय बयबो होनदों मेथाइया मोजां जादों। थुलुंगा होनानैसो बुंदों ना मानानै बुंदों आं मिथिया, जायखिया बयबो मोजां जादों होननायखाय आं गोसोआव गोजोननाय लादों आरो रायजो राजानि थुलुंगानायावनो आङो नैबे लेभेलसिम फैदों। रायजो राजाफ्रा जेनेबा मोजांखौनो मोनदों होननानै बयबो फोरमायदों। बेहाय मिउजिकखौ होदोंमोन जा मुंदांखा मिउजिक डाइरेक्टर रङियानि, बिथाङा सिगां गुवाहाटियाव थायोमोन। बिथाङा जाहैबाय हेमन्त बर'। बिथांनि हेफाजाबजों आङो बे सिमाङाव नुफेराखै मेथाइखौ दिहुनदोंमोन आरो। बेनि उनाव नैथि खेबाव नैथियाव आङो गुरलुब गुरलुब मेथाइ दिहुनदोंमोन, गुरलुब गुरलुब होननाय। आरो बिनि उनाव माखासे नेपालिनिफ्राय राव सोलायनाय, बे जाहैबाय मोनसे नेपालि फिल्मनिमोन। आरो बिनि सिगाङाव दोंसे दंबावोमोन हिन्दीनिफ्राय प्रेम रतन धन पायानि, नोंखौ लाना नुनाय सिमां बायफ्लेलांबाय, बेखौबो आंनो रोजाबनो मोनदों। ओमफ्राय नेपालिनिया जाहैबाय नोंखौ लोगो मोनना सुजुबाय गोदान मिजिं। बेफोर मेथाइखौ आङो जा सोमदोन बर' बिथांनि मददाव आङो रोजाबनो मोनदोंमोन आरो। दासिम बेसेबांसो मेथाइ ओंखारगोन नोंथां? दासिम आंनि मेथाइफ्रा 30सो जाबाय आरो। 30। बबेबा एलबाम दिहुनजाबाय, बबेबा एलबाम दिहुनालासिनो ओरैनो दंथ'यो, मिउजिक भिडिअ बानायालासिनो। बेसिम जौगाबोनायाव नोंथांखौ न'खरनिफ्राय माबाफोर बादा आरो थुलुंगा होनाय माबाफोर दं नामा? आंनि बेलायावथ' आङो न'खरनिफ्राय जेबो हेंथा गैया। आंनि बिमा बिफानिफ्राय आं थोजासे मदद मोनदों। आंनि न'सुंसेनि साखाथि बाखाथि बा दुलाराय बर' रायजो राजा आरो दुलाराय बे जोंनि कुमारघाटा ओनसोलाव थानाय साखाथि फाखाथि गुबुन हारिनिफ्रायबो आङो बहुद जथेस्थ' मदद मोनदों आरो आङो। दासिम नोंथाङा नैबे गोदान बैसागु बा बैसागु फोरबो फैबाय थादों, बेयाव नोंथाङा बैसागु मेथाइ दिहुनदों नामा? बैसागु मेथाइया दिहुनदोंमोन, नाथाय एलबाम दिहुननो हागोन ना हाया, मिउजिक भिडिअ लाबोनो हागोन ना हाया, आं बेखौ दा सिमां होथ'नो हायाखै। मानो होनबा अलरेडि भइस डाबिं जाबाय, थांनाय मैयायै जालांबाय। ओमफ्राय दा बे प्रजेक्टआ आंनि नङा, दस्रानि प्रजेक्ट। ओमफ्राय बिथांमोना होनदों मिउजिक भिडिअ लाबोनो बे सप्तानि गेजेरावनो। थेवबो बिथांमोना खालामनो हागोन ना हाया आं दा बेखौ बुंथ'नो हाया। आरो दोंसे मदार्न बानायबावदों, आंनिनो सिंगेल। बेखौ लिरदों जोंहा बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर दैमासा ब्रह्म बा मेन्देला ब्रह्मआ बे मेथाइखौ लिरना हरदों। बे जाहैबाय दुलाबाथा खिबु लान्थान। दुलाबाथा खिबु लान्थान मोनोमफानो दा खिन्था लाना थांगोन कलकाता, हाबा जागोन आमथा आमथा र'जे गोसोखौ हमथा, नै र'जे गोसोखौ हमथा। बेखौ जा मेन्देला ब्रह्मआ थांनाय बोसोरावनो 2023 मायथाइयावनो लिरनानै हरदोंमोन बैसागुनि सिगां। खिन्थु आङो माखासे उसुबिदानि थाखाय आङो दिहुननो हायाखैमोन। नै दा बेखौ मैयायै अलरेडि भइस डाबिं होबाय। बियो जानांगौ बे बैसागुनि सिगाङाव मिउजिक भिडिअ फैनो हागौ। सोरबाफोर एलबाम बा सिनेमायाव लायोबा नोंथाङा होनायनि माबा दङ नामा, आसा दङ नामा? थारैनो सोरबाफोर जुदि मेथाइखौ मोजां मोननानै जुदि आंनो भिडिअ बानायनो हर होननानै सोरबा प्रडिउसार बा सोरबा दैदेनगिरिया बियोब्ला आं हरगोन निस्सय।
फैबाय थानाय बैसागु बेवहाय नोंथाङा स्टेज प्रग्राम खालामनो बेसेबांसो माबायदि साखाफारा जादों? बेखौ बुंनो थाङोब्ला 100% आं साखाफारा जानानै दं। अलरेडि प्रग्रामाबो फैहांबाय मैयासिमाव। दासिम कन्टेक्टबो जाबाय जानाया। मोनफा मोननै अलरेडि मोननै मोनथामसोआ बुकिं जानानै दं। थारैनो रायजो राजाफ्रा आंखौ जेब्लानिफ्राय आं एसे स्टेज गाबहांदों बा देंखोमुआव देरहालांदों बेनिफ्रायनो रायजो राजानि मददआ आंनि सायाव थाबाय थादों। आं रायजो राजानि मददआवनो नैबे लेभेलसिम फैनो हादों। बिनि थाखाय आं सिगाङावनो एबसुखौ साबायखर बावहरो। बिनि उनाव आरो रायजो राजाखौ आंखौ अनसायबोबाय थानायनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरो आरो। एबसुआ माबायदि मदद होदों नोंथांखौ? एबसुनिफ्रायथ' आङो अलरेडि मोननै बिथिङाव आं मदद लादों। आंनो बाक्सा जिल्ला एबसुआ आंखौ डिग्री फरायनायावबो ओरैबायदि मदद होदों। आं एबसु अफिसावनो थानानै आं फरायनो मोनदों आरो एबसुनि मददआवनो माब्लाबा समाव एफा एनै लोमजाबाबो आंनो एबसुआ आंखौ नायनाय, आंनि न'खरखौ नाहरनाय बेफोरखौ आंखौ जेनेबा रां रुफाजों नङाबाबो बाथ्रा बा बबेबा माबा माबिखौ रायलायथ'ना होनायावबाबो आंखौ बुहुत मदद होदों आरो। गार्जेन बायदि मोनो नामा? गार्जेन बायदि बुंनांगोन। बिमा बिफानि समान बिबानखौ एबसुआबो लादों। बे हिसाबै आङो एबसुनि मददआवनो आं डिग्री कमप्लिट खालामलांदों आरो मुसलपुर कलेजनिफ्राय। आं बाक्सा जिल्ला एबसुआव थानानै फरायबोदों आरो बाक्सा जिल्ला एबसुनि मददआवनो आं गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो आङो प्रग्रामबो मोनहैनो हादों आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो आंखौ डाइरेक्टलि कन्टेक्ट खालामनानै आंखौ प्रग्राम होदोंमोन आरो। नैबे बेलायाव नोंथाङा जा बैसागो प्रग्रामनि बुकिं खालामनोबा नोंथांखौ माबोरै मोननो हागोन आरो बहा मोनगोन थंखौ खोन्थानो हागोन नामा? आंखौ जुदि नोंथांमोननो नांगौब्ला मोननै मबाइल नाम्बार दं। मोनसेया जाहैबाय 7399394259 आरो बे जिअ नाम्बार आरो नैबे एयारटेल नाम्बार बे जाहैबाय 8812852358। बे मोननै कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों आंखौ जगाजग खालामनो हागोन। आरो नोंथांमोना जुदि लोगो हमनो गोसोब्ला आंखौ सेसाफानि पलासगुरि गामियाव फैनानै आंनि जोनोम जायगायाव फैनानै लोगो हमफैनो हागोन बा कुमारिकाटायावबो लोगो हमफैनो हागोन बा ओरै साखाथि बाखाथि बागानपारा बा नबस्थि तामुलपुर बेफोर ओनसोलाव जेब्लानो नोंथांमोना लोगो हमनो गोसो अब्लानो लोगो हमफैनानै आंजों सावरायलांनो हागोन आरो। नोंथाङा बैसागु प्रग्राम खालामो होनना बुंदों बा बुकिं खालामबाय होनदों बहुतआनो। बेयाव नोंथाङा प्रग्राम खालामनायाव मा मा मेथाइ खननानै नोंथाङा रायजो राजाफोरखौ रंजाहोनो हागोन? दा बेवहाय बुंनो थाङोब्ला मा होनोब्ला डाइरेक्टलि बुंनो हाया। बाथ्राया जाहैबाय बै जायगायाव माबायदि थासारिनि मेथाइआ सोलियो बेखौबो नोजोर होनो गोनां जायो। बैफोर थासारिखौ नोजोर होनानैसो प्रग्रामखौ खालामहैनाय जायो। रावबो आं ओरैबायदिखौ रोजाबगोन होनना थाङोब्लाबो जाहैजोबा। मानो होनबा रायजोनि डिमान्डखौ जोङो नागिरनो गोनां जायो। रायजोनि डिमान्ड लुगैनाय, रायजोआ नोंथांनियाव गैयि मेथाइखौबो डिमान्ड खालामो आरो रायजोआ डिमान्ड खालामनाय बायदि मेथाइखौ होनो हाब्लासो रायजोआबो गोजोननाय मोनो। बे हिसाबैसो थासारिखौ नायनानै प्रग्रामखौ खालामहैनो गोनां जायो। नोंथाङा होमबा थासारि बा जेराव हमनानै ला एसामिस दं, नेपालि बा बाङालि बा आदिबासि बेफोरबायदि थानायावसो नोंथाङा बेफोरबायदि मेथाइखौ खनो आरो ना? थारमाने बे ओनसोलाव मा जाथि दं, मा हारि दं बेखौ नायनानै आरो मा हारिनि मानसिया मा मेथाइ नागिरदों बेखौ होनो हानायावसो रायजोफोरखौ गोजोन होनो हाब्लासो बे प्रग्रामखौ जाफुंसारनाय होननानै लाजायो आरो। नोंथांमोनदि 30थानि सायाव मेथाइ खनबाय होनना बुंदों। नोंथांनि बे 30थानि गेजेराव साबसिन मेथाइआ मा बेखौ एसे खोनासंनो हागोन नामा? बुंनो थाङोब्ला आंखौ बांसिन जेनेबा आंनियाव मेथाइफ्रा नांगौबायदि खारनो हायाखैब्लाबो गेजेराव आंखौ दोंसे मेथाइआ एसेबाबो सिनाय जाहोदों। बेखौ मेन्डेला बिथाङानो लिरदोंमोन। गांगा थफा लथफा हिन्जाव नांगौलै आफा क'क्राझारनि, गांगा थफा लथफा हिन्जाव नांगौलै आफा क'क्राझारनि। बे मेथाइजोंनो बांसिन आंखौ एसे सिनायनाया बारा जादों आरो बे मेथाइनि गेजेरजों। बे मेथाइजों नोंथाङा फोरमायनो सानदों नामा? माने अरिजिनेलि क'क्राझारनि लाबोमारगोन बेखौ फोरमायमारदों नामा? बेखौ दा बुंनो हाया। मानो होनबा सम थासारिया जुदि मालाबा खाफालाव लिरनाया जुदि जाहैयोब्ला मोनबोनोबो हागौ। मालाबा समाव किजानि आंनि लिरनाय दङब्ला किजानि मोनबोमारनोबो हागौ।
मानो होनोब्ला जों मेगनजों नुदों खाफालाव गैयाब्ला हाबानिफ्रायनो गोमायो होननाय बाथ्रा बा मालाबा समाव लामा ससेनिफ्रायनो गोमालाङो बेफोरबायदिखौ नोजोर होयोब्ला बा नायहरोबा किजानि जाहैनोबो हागौ किजानि बा जायाबो जानो हागौ दा बुंथ'नो हाया आरो बेखौ मोगा मोगि आयदाखौ गोबां मारै साखाफारा जादों बेखौ एसे फोरमायबाव। आङो सानदों सिगां समाव जेरैबायदि रंजाहोबोदों बिनिख्रुइ एसे आलदायै आङो सोलायनानै साबसिनै रंजाहोनो हागोन नामा आङो बे बोसोराव बेबायदि टारगेटखौ लादों आरो सिगां जेरैबायदि उदै गेन्द्रा जलब दादायै प्रग्राम खालामबोबाय बिनि एसे सोलायनानै एसे रोङाबाबो उदै सोमावनानैबाबो बा आथिं थोंसे सोमावनानैबाबो रंजाहोनो हागोन नामा बेखौ आं एबार थांखिखौ लादों आरो बेनो। रायजो राजाफोरखौ मा बुङो जोबनायाव बैसागो फोरबोनि बुंनो माने नांसिगोन मानो होनब्ला दंफां लाइफांफोराबो गोदान बिलाइ खिलिबोदों बा बोथोरजों लोगोसे मा बुङो? नंगौ सम आरो थासारियाबो समजों लोगोसे सोलायलाङो थासारियाबो सोलायलाङो जेरै दैज्लां बोथोर समाव अखा हायै हायै हाफ्रा गिसि जालाङो मेसें बोथोर समाव जेरै गोरान रानसावलांजोबनानै हाद्रि बाला गुफुंनानै गुफुर जालाङो थिग बेबायदिनो जोंहा रंजालि बैसागु फैगासिनो नै फागुन मास जोबलांबाय सैथ्र मास फैबायानो सैथ्र मासाव एसे अखा रे फैहांबायानो जोङो बिफां लाइफाङाबो गोरलै गोरलै बिलाइ खिलिनायजों लोगोसे बिफां लाइफाङा सोमखोर गाब लाजोबसिगोन जेला जोंनि गोसोआबो एसे एनैबाबो रंजाखांसिगोन दाउ खौवौआबो खौवौ गाबफैबायानो सोरगिदिं बिफांनि दालायाव बानानै थिग जोंनि गोसोआबो बैसागु मोनबाय बा सोरनिबा गोसोआव बे बोसोराव आंनि जरा जुलिया जागोन ना जाया बिदि साननायाबो फैबाय थिग आंबो किजानि साननानै दङ सोरबा बिहावसोनि फिसाजो बा बिखुनजोनि फिसाजोआ हरखाब खौरां गैयालासिनो आंनि न'आव फैनानै थाफैगोन नामा आंहाबो गिनाय दंसै आरो मानो होनोबा बैसागु फैयोब्ला गुबुननि जुलि जानायखौ नुयोब्ला आं फसायनाय सिख्लाया दस्राजों थांगोन नामा आं मोजां मोननाय सेंग्राया गुबुनखौ लागोन नामा बेफोरबायदि गिखांनायफ्रा फैगासिनो थारैनो नोंथाङा गोसोआव बेबायदिया जामारदों आंनियावबो जादों जेनेबा आं सोरखौबा नोजोर होखुमानायखौ सोरबाया जर जबस्थि थाखा फैसा दिन्थिनानै बिनि गोसोखौ सोलायहोनानै लांगोन नामा बा आं मोजां मोननाय सिख्लाया किजानि थाखा फैसा नुनानै खारलांगोन नामा बिदि साननाय दङ खिन्थु बै आं मोजां मोननाय सिख्लायाबो आंखौ साननानै दं किजानि बियो थाखा फैसा दिन्थिनानै आं गोरिबनि फिसाखाय आंखौ गारनानै दस्रा थाखा फैसा गोनांनि फिसाखौ महर मुस्रि गोनां गोरों गोरा सिख्लाखौ लाबोनानै जुलि जाफैगोन नामा बैनि गोसोआवबो साननाय दं थिग बिदिनो गुलुं गुजुं साननाया फैदों जेनेबा जेब्ला बैसागु फैयो बा फागुन मास फैयो माग मास फैयो आघोन मास फैयो बेयाव बर'फोरनि जुलिनि खालार थायो नालाय बे हिसाबै बेफोर साननाया दं थिग बेबायदिनो बयनिबो गोसोआव साननाय दं हिसाबै बैसागुजों लोगोसे बयनिबो गोसोआ दुंखाङो सोरबायाबो बोराय बुरै आबै आबौमोनाबो आबौनि हाबा मोनजाबा हामसिगौमोन आनैनि हाबा मोनजाबा हामसिगौमोन बिहामजो गोदाननि साहा फुदुंनाय मोनलोंबा हामसिगौमोन बेफोरबायदि साननाया फैदों आरो दा जोबनायाव मदद होनाय बेफोरखौ लानानै बिथाङा जोंनि बड'सा खौरांनि गेजेरजों बिथाङा फारि फारि फोरमायथिना होबाय नोंथांखौ जोबनायाव जोंनि बड'सानिफ्राय साबायखर बावबाय गोजोननाय बावहरबाय बड'सा चेनेलनिसिम आंखौ नोंथांमोना गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनो होननानै नोंथांमोना जे आंखौ होसो होसो फैनानै नैबे जायगायाव लोगो हमफैनानै आंखौ मोगा मोगि लाफैनायनि थाखाय लोगोसे नायगिरि अनसायगिरिमोननिसिमबो आङो खुलुमनाय बावहरबाय आरो नोंथांमोननि रंजालि बैसागु फोरबोआव जुदि मेथाइ रोजाबगिरिनि गोनांथि जायोबा नोंथांमोना आंखौ जगाजग खालामनो हागोन बा लोगो हमफैनानैबाबो सावरायलायनानै जबानखौ खालामलांनो हागोन आं बेखौनो मिजिंथिहरबाय।